किम जं उननि रौनियाफोरा दावहानि फोथाराव मानो जेनगासिनो दङ? सुलुंनि बायदिब्ला रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ, जेराव गोबां अनजिमानि नर्थ करियानि रौनियाफोरा गावसोरनि लोगो रासियानि थाखाय दावहा नांगासिनो दङ। मख'नो गोनांदि नर्थ करियानि रौनिया हानजाया बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन सान्थ्रि हानजा। बेखौ मोनसे गोहोगोरा सान्थ्रि हानजा होननानै मानिनाय जायो आरो नर्थ करिया पिपुल्स आर्मीबो बुंनाय जायो। जेब्ला नर्थ करियानि थानासा किम जं उनआ रासियाखौ हेफाजाब होनो थाखाय इउक्रेननि बेरेखायै गावनि रौनिया हानजा दैथायहरनायनि बाथ्रा बुंदोंमोन, अब्ला मुलुगानो सोमोनांदोंमोन। सानदोंमोन दि दायो बे दावहाया बांसिन गिख्रंथाव जागोन। नाथाय दावहानि फोथारनिफ्राय फैनाय खौरांआ बेनिख्रुइ जोबोद गुबुन। मिथिनो मोननाय बायदिब्ला नर्थ करियानि रौनियाफोरा आथिखालाव इउक्रेननि बेरेखायै कुर्स्क ओनसोलाव रासियानि थाखाय दावहा नांगासिनो दङ। खोला करियाया बुंदों दि इउक्रेननि रौनियाफोरा नर्थ करियानि सा 1000सो रौनियाफोरखौ बुथारदों आरो माखासेफोरा गोब्राब जोखोम जादों। इउक्रेननि हादोरगिरि जेलेन्स्कीया दाबि खालामदों दि बिथांनि रौनियाफोरा दिनैसिम नर्थ करियानि सा 3000सो सुबुंफोरखौ बुथारदों एबा जोखोम खालामदों। नर्थ करियानि रौनिया हानजाया बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन रौनियाफोरनि गेजेराव मोनसे, नाथाय बेनि रौनियाफोरा दावहानि फोथाराव दावहा नांनायाव रोंगौथि आरो आदब खायदायाव आंखाल, जायनि जाहोनाव रौनियाफोरा दावहानि फोथाराव सुथुरजों फेजेनजागासिनो आरो बुथारजागासिनो दङ। सेथियाव, सा करियाहा ट्रेनिंनि थाखाय दावहानि फोथार गैया आरो बिसोरो ट्रेनिं खालामनायाव बारा गोसो होआ। बेल' नङा, रासियायाव दैथायहरनायनि सिगां बैसोर रौनियाफोरखौ ट्रेनिं एबा फोरोंथाय होनो हायाखैमोन। रावआबो बेयाव मोनसे गाहाय हेंथा आरो मावथांखि बिथांखिनि आंखालबो दंमोन। रासियाया बे आयदायाव बिसोरनि मददनि थाखाय फैनाय नर्थ करियानि रौनियाफोरखौबो मदद खालामाखै। बेनि उल्थायै रासियाया बैसोर बाङाइ सोलोंथाइ गोनां रौनियाफोरजों गावनि रौनियाफोरखौ दैथायहरनायनिफ्राय गोजानाव थादों।